खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बोथोरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जेराव बे समाव रायजोनि बोथोर बिगियाननिफ्राय गोबां मानि जिल्लायाव एलार्ट फोसावदों रेड एलार्ट फोसावदों बे समाव जेराव थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो रायजोआव गोबां मानि बार अखा सार अन्थाइ फैनायनि जाहोनाव गोबां मानि बे समाव रायजोनि माखासे मानि जिल्लायाव गोबां खहा जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों गोबां मानि जिब जुनार बे समाव जिउ जोबनाय एबा खहा जानायखौबो गोबां मानि नोंथांमोना सुलुनि गेजेरजों मोनखादों जानो हागौ आरो फिन आरोबाव बे समाव रायजोनि बोथोर बिगियाननिफ्राय माखासे मानि रायजोनि गोबां मानि जिल्लायाव एलार्ट फोसावदों आरो बिनि गेजेराव जोंनि BTRनि क'क्राझार जिल्ला चिरां बाक्सा आरो तामुलपुर बे जिल्लाखौ बे मोनब्रै जिल्लाखौबो एलार्ट फोसावदों रायजोनि बोथोर बिगियाननिफ्राय आरो फैगासिनो दं पार घन्टायाव 70 किल'मिटार खारथायनि गेजेरजों बार अखा बे समाव फैगासिनो दं होननानै बोथोर बिगियाननिफ्राय माखासे मानि बे समाव फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बेजों लोगोसे BTRनि एलार्टसिन फोसावनाय जिल्लायानो जाहैबाय क'क्राझार जिल्ला आरो बे क'क्राझार जिल्लायाव बोथोरा बे समाव माखासे मानि एबा गिलु बालु महर लानायनि बे समाव सिगांग्रो एबा फैबाय थानाय समाव आसाम रायजोजों लोगोसे BTRआवबो बोथोरा गोहोम खोख्लैनो हागौ होननानै बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय सिगांग्रो एलार्ट फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि बोथोर बिगियाना रायजोनि माखासे मानि जिल्लायाव हाई एलार्ट फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जेराव थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो रायजोनि गोबां मानि जिल्लायाव दाब ओनसोलाव बार अखा फैनायनि थाखाय गोबां मानि बिफां लाइफांजों लोगोसे न' बां खहा जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आसाम रायजोजों लोगोसे क'क्राझार जिल्लाखौबो बे समाव अरेन्ज एलार्ट फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो नोंथांमोना जुदि बोथोरखौ एबा बे खौरांखौ मोननायनि उनाव नोंथांमोना जुदि बहाबा थांनायनि एबा न'निफ्राय बायजोआव थांनो जुदि सानदोंब्ला अब्ला नोंथांमोना बायजोआव थांनाया मोजां होननानै बे समाव फोरमायो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन